स्पेशल साल क्लाइका चिनी बागै जे चिनी आम्बासा ब्लॉक नि त्रिपुरा बिसिंग बो अबनो एग्जाम्पल रिखा जे ongoing चिनी मोठानी कर्मी खरकसा साउथ नि डेविड मुरा सिंह हिनै बननि नेतृत्व आगरतला होइते बराव हिमै दिल्ली थांमानि आनो सामानि मते 9 तारिख जों दिल्लीआव जन्तर मंतर हाबनाय आइनि साव ते खाना 9 तारिख अंनाय तिनि रग दिल्ली एरिया ले हाबखाना आइनो यूपी एरिया दिल्लीआव हाबै दङ ते बिनि टीम बरावखौ खस्थ' अंनायखौनो बखा दंथ'वैनो बराव हिम के आनि मेडिकल चेकअप खालाय थांमानि निग्रिम शिलंआव आपुर बराव मेघालय एरिया बिसिङाव लाइतै आसाम बाय कचार बराव दङ के तिनि अनेक दिन काखा बराव निश्चय गाहाम खायनो सपनानि इनके एमन कोनो फॉर्मेलिटीज ऑफिशियल पार्टी नि मराव अंखनि मराव खायदि आइ मानि करै आं एसे प्रेसिडेंट ताबोगो अबतो इतिनि तिने डिक्टाम करै आइफोनो तिनि मोठानि कर्मी अंथं बक्सा इंटेलेक्चुअल जदि तिनि पार्टीनि अंथं अंयाथं आं चिनि हानि चिनि जातिनि बागै आंबो कायसा आंदोलन खायना इंखेबो बनो जों मथाग्रि माइया ते बहाय तैनो थांखाबराव थांमानि बाक्सा कस्टर गंजा अंगायखा हामजाराव क्लायखा आइराव खनावो आइफोनो अनेक लामावो बयबाय मालायै आसाम फुनंथं वेस्ट बेंगल अंथं बिहार अंथं यूपी एमपी रंथं तबक दिल्ली बराव दिल्ली स्टेट हाबै तंखना जंतर मंतर खाना बराव हाबनानै को आंबो चिनि जतनि पक्षेव बरावनो खा खाम जों रखा एवं महाराज बो ससमय मनिटर थायो चिनि एमएलए खरकसा खरगनाय एमडीसी रंबो जरा जरा गोथौ बराव इंटिमेशन नावै आगोगो जाहाथे कुनो स्ट्रगल बरावनि कुनो हामजा अंगातै yang जतो बरावनो बरावनो निजे प्रग्रामाव जों नाय दङ एवं खा गाहामार हो एवं तामो एचिभमेन्ट अंनाय अबले उलनिको तिनि त्रिपुरा मोठाव जों खायै जों एको दग मा खालायखा साइन दग जों मा खालायखा ताबो हाय जों मांखा अबो सानानि दिनै दखुना रेकर्ड अंनायखौ रेकर्ड खालायखा जों अबनि रेकर्ड दङ ताई अबनि आरो रेकर्ड खायै दिनै जे अबते भारत संविधाननि आइरग अंखा अबते रग अंनाय अब स्पेसिफिक आइडेंटिफिकेशन अंयाखौ दिनै चेयरमैन महाराज प्रद्युत किशोर अब पार्सिउ खालाय दङ दिल्ली प्राय दिल्ली काकमायावै दङ अशोक बेस्ट पॉइंट टू पॉइंट मोमेंट टू मोमेंट बराव कक सालाय दं जे दिनै बनिबारैनो वाक मारावो दिनै पार्टीनि त्रिपुरा मोठानि नाराव जे अबते इनिशिएटिभ नाखा नाराव जतनो आं खा गाहाम बेव नाराव बकायसा एग्जाम्पल मा खायखा त्रिपुरा नाराव बतै खायथं बंब्रावनि लोकाल जे नांमानि हायतै अब हाय हा बर' गोबां मा खायनाय जानायनि नंङानि मा खायनाय हायया खूब हाम्बल तै साक खूब तला खायैनो जों जोंनि जीवन जों जेंखा जों जखन आंदोलन खायो 15 दिन लागातार जों अनशन मा खायखा आगरतलानि मंदिर दं राजबारिनि यां आरो रावबो जों खायखा कमलपुर जों 12 घंटा खायखा अन्य जायगा रावबो खायखा माराबो ताबो खाय दङ
kaisa democratic andolon ni abono kaisa khub effective abo tabo onoson chung khlaimani ongkhe chini dukho kosto সরকার নতুন জানাবে নাই আপনি একটা অ্যাক্টিভিটিস তিনি সামং যখন মহাত্মা গান্ধী মোহনদাস করমচাঁদ গান্ধীব অনশন খাইন ব্রিটিশ রকনি ব্রিটিশ সরকারনি এটেনশন রক রাইখা তুই সাক আং মাই চাইয়া আনি ইন্ডিয়ান ওনারাও রিয়া খাই আইরব মা সাকাবো কিন্তু আস্তে আস্তে খাই বরাও নরমঙ্কা যেহেতু খুব হাম্বল যেটা চিনি বিভিন্ন সময়ও অনেক ধর্ম খাইনাই রব মাই চাইয়াবই আপনি সালসানি মাই খরচ ব্রাউনি ধর্মনি আর মা রহব অবকাইসা চিনি বাখানি মানই সেব তিনি বড় যে ফাইনাই যে মাই চাইয়াবই টংনাই বরাবো খুব টং জায়গায় খাইমানি অমিয়া ব্রাউনি বাখা বিসিङाव একটা वानसुक मुं जों आम्बासा बखलायखा कमलपुर बखलायखा अपुरबा जों आम्बासा आलगा क्रैखौ कमलपुर जों खबजाखौ आरो जों थाङै खायखा कुमारघाट जों खायखा विभिन्न जायगा जों अनशन खायखा 15 दिन खायपुरबो आं हायखौ वाइ खाममान जाबो जों सदरनि जोंनि पार्टी खायनाय बाराव खायो बोरैबो चलाबो बाक्सा खायो इनो रोगो निगो खायो Menurut kaloi, sini bakha ko somong mani, kamu boy ko somong ka. Sini ko dabi to mo sini jati ni bagai, sini ha ni bagai. Sini bhai to ichi land restoration ro mang. Bhai to ichi ni bago, sini kota ro continue mo to. Bhai to ichi 6 real provision ro mang ka. ADC bhai to ichi mang ka. Abo choke itihas ghotona. Abo narau baksaba तामो खायखा खाया अब नाराव मा लायाबा मानजाबि अंखबा सब किछु नाराव साइमायाव नाय हाइफुनो बरफखौ नायते तिनि प्राय 55-56 बছর आंदोलन खाय खायजाखियो तबक जोंबो 80-83 बছर लायखा तबक जों खायनो तंखो जे तंनायराव जे क्रय खाबा नाराव क्रय खांखा किन्तु खायनायराव जों खायनो तंखो आरो निजों केव फिरगियाखो बनिबोयनो नारावनोबो आं अनुखायो नारावनि बाखा बरागै मा तंनाय नांनाय डेभिड मुरासिंबो अबतो एकटा उत्साह ब्रक बबो कायसा घटना खायै जे भारत सरकारनि एटेनशन न द्र मा खेगाय खेयनो भारत सरकार बो मा सानाय त्रिपुरा আগরতলা হইতে बराव इमय दिल्ली कैपिटल तक बराव खायखा बरावनि दाबि हाय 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 अब बाहाय बांखा मा हिन्नाय बे बे आरो बराबो तारिख खायनाय जों बाक्सा थांनाय गाहाम थांनाय कुनु काउक्रै अरनि नाराव जे रेसपन्स बेखा जोंनि आम्बासा ब्लक प्रेसिडेंट अंनाय अक्रा अंनाय ताई रिजनल अंथं प्राइमारि अंथं जार जार जागानि तबो नाराव जे खायमानि नाराव नंग खा हाबियो नारावनि शेयरिंग जे आंदोलन में एक शेयर खायमानि अपनी प्रमाण ini angbo hamil kerajaan des 6-7 mas ongkor maya tabung bakaro potong maya mau konai nana ini apa itu kini para ganda ini dengan mani mereka bakado kuno mereka media pun mereka bakal kerajaan mani mereka jatuh nono angka kerajaan kagak hamaja nogo orang no naik boy jaga jo dikai mangklai ini integrity ini bakha baksang manino tum sob moy ma punong nai boino oni krai ini bisingo baksa haboy bakha nosto khainani rok bahabo rang bai samun tangnai botong kintu tabok jara jon kuno rang bai kuno sitri sokro bai jon khai khaya jon normally no khai khaya aro je okra noro marani rol angkuk chajago ang hamjago नाराव ताइबो कलो क्राय आंदोलन तयारी अंगी बबुते आंदोलन ताइबो खायनाय नाराव वानसुकदी नाराव नुबो कायसे अचीवमेंट
जों जेरखम जों प्राय 55 हयते 60 बोसोर आन्दलन फायनाय रग दंखौ दाबो बफोर जोंबो मकल आयङै थांनाय बले जों सायमैया हायफुनो नाराव जे दंखौ नारावनि फ्यूचर नारावबो इतिहास जानानै लाङो जोंबो दाबो इतिहास जानानै दंखौ महाराज दाबो खायसा दाबावो आंनि बय ए नेभार एन्डिं जार्नि बिनि जे जार्नि ओंख्लाय तामिननाय कबरबाय इमै दंमोनि बिनि जात्रा आबो थाकनायखै थाकमाया जिनि जात्रा कुनु जागा थाकमाया बेनो बय खायसा आंनि अट'बाय'ग्राफि आं सुइथा आबो ताबो बसापो गै दङ आबो बफोरो जों आबोनो लन्च खालायनाय आबो प्राय रावबो बेटा थांनाय फाइमिनाव कचाम बाक्सा नाराव अक्रा रक दङ नारावनो खा हामरिगो এবং नारावनि नेक्स्ट जेनेरेशन रकनो नाराव लामा मा खुलुमनाय दाबो फिनिजन इन्डास्ट्रियेलाइजेशन आबो ताबो रक दङ